खुलुमखानो रग जतनो आं दिनै जे कक साना थांगो मेबि अमो गोबां बर'नि बुथाव थांगै किसा गोसाफानो ख्लायना दंगो आनो नाकाति द रक केवनि आं केवनो जाया सामाया आं दिनै जे कक साना नाय दंमोन दुखु नाङै से मासाव जोंनि बर'नि दमु जामु बाक्सा बर'नि नुयनाय आं तंमियाव गिता इकंनो सायमा दंगो हिंसा बां थांगा जोंनि बर'नि बिसिंगाव जोंनि बर'नो कुसुक कानारिया दुइनि दफारक केबेंया जोंनि दफानि बर'नो जोंनि मानथाय जोंनि थांथाय लामाव केबेंजाक आं आसोनो सानाय ताय गोबां सामानि जागलाक आं बाबा आनो रायफोनो कक कायसा सामानि द केरांकक थुमा खोनारिया देबा थुना सका अमके बाबा केरांकक थुमा कायसा खोनार माने इनके किसा तो पग बुथांका स्टिल आं नरबाय शेयर खायने जेसुक मिटो त माने अमनो रत्नाकर दसु नै बर मासा तमा फद रत्नाकर दसु ताम ख्लाय ब माने बनि फैमिली न सालंना बागै बरक बुथावै बर'नि लुटपाट ख्लाय एरपरे से बनि फैमिली नि बागै बनि बसाबतै बुमानि बागै माइमै तलां मानो चाचांनाय तलां मानो के अमहायनि रेगुलर ख्लाय बरक बुथावै ब बनि बुमा बिहिक बसारंनि बागै चाचांनाय तलांगो चाचांनाय जुगार ख्लाय फैमिली चालगता हिंके सालसा ब ब्राह्मण मासानो बुथाना नाय माने हिंके बसाकाबो आं ब्राह्मण आनो बुथाका हिंके निनि पाप नाय नि साका हिंके आनि पाप न बाक खायन बागै आनि फैमिली दंगो आनि बिहिक दंगो आनि बसा दंगो आनि बुमा दंगो नि साका हिंके अ ब्राह्मण साकाबो आं इरोनो आसुबि तनाय नोंआनो बुथाया सा आं इरोनो तनाय नों सुदु एकबार थांगैनाय सुंगि फायदि निनि नंनि बर'रन जेब्रक निनि पापनि बागिदारी अंनाय दे ब्रक बाक खेना नाय दे निनि पाप न जे नों बरक बुथावो अमो तो पाप अमो महा पापक लाय हंके नों ई पाप होते ब्रक निनि पाप न बागैना नाय दे सुंगि दे थानी आंगिरो नासुक तनाय नायसिनि तनाय नों फायदे सुंगि फाय आनो बुथार दे हंके अ ब्राह्मणी कक खनावै पिला तो बसयलिया अलके सयका सयनाय बथांका नगो थांगै बिहिक न सुंकाफो नों आनि पापनि बागना नाय दे हंके बिहिक साफै हैं बुमा बसाफै हैं बसारो बसाफै हैं ओ दिनो बुझिखा अरे ब्रक तो आनि पापनि बाग नागला ई पूरा पाप जे बरक बुथावै बरनि बहक न माइ माने अबर माने आंनो न आसुक सारो हंके ब्रक हनफो जों जे बरक बुथावै जनो जार फायदे निसा नोंसि बरक बुथावै जनो जार बले न भगवान सका ब्रक केवानि पापनि बाग नाया हंके ब्राह्मण और फिरबि थांका हंके संखा आं ताक ई पाप होते बाइके नि जनो सुसासिनाय ई पापनि होते बाइके मुक्ति माननाय हाय संका हंकलाय न अ ब्राह्मण साकाबो राम हंदी राम हला हंके निनि जत्त पाप सुसाजाक थानाय आसुखेनि ब पाप खायकाता ब राम सि चारो मानलिया मरा मांसियो हाय मरा हिंते बनि पूरा सागो उली तंगे दे उली रक चासु खापो पूरा एर परे बो राम से हिनमाली आसा केनो पाप बांग सकता जे दिनो पाप सुसाजा खाओ दिनो बो राम हिनका ने मोरल ऑफ द स्टोरी तमो निनी पाप न नन जे चाया सामन खायमानि न बर'नि खा दुखर मानि बरक बुथार मानि बर'नि बहगो माइरिया मानि अमरनि जे पाप तंया दे बर'नि सेगे जामानि ओ पाप न नों पाप खायका नों नमा बुगिनाय निनि नंनि बर'रक केउ बाग खायनागला जे ननो आसाय रेखा ओ मा सासि ओ आमा सासि निनि पापनि बागो बागि अंगला निनि पाप न नों नमा सुसानाय हिंके कोनो किछु खायना सकां बर'रंनि मानथायनो सेगना सकां बर'रंनि जे राइट्स दंगो अमरंनि होते बर'रंन कितनानि सकां वानसकदे in the end of the day neng nini pap no bugia sa nini langma soya jesuk phra rangana ngongdi thangdi obo naidi sima lengo neng na khoksa rang telang mano na nini dami rignai telang mano na nini rangsak telang mano na rufai telang mano naked phaika naked na thanai mungsa telang maya logeo su tam nini kathang tonai nini kaham samong neng je bororoni bagai khlaika सामुं खायका ओ दिनो ओ माने रक्सि बुइ मित्तो नारकनाय निनि हामिया नों हामिया हिंके थैका गाहाम मंखा निसि हिननाय
আর থৈনা সেকাংবো আং অমুবো তাওয়া যদি নों থিমান পরে সাবো তাম খাকা তাম কিয়া ফারাক পারে তাহিন মানি হাই কিন্তু नों থাং দङै যে বুগিনাই অমসি নন নরক ওয়াইসা ফুনুগৈ পাইনা অনবাই বরং ঠকাইনা সেকাং বরংনি মানথাইনো সেগনা সেকাং বরংনি মানথাयो কেবেংনা সেকাং ওয়ান শক্তি বখা হইতে ওয়ান শক্তি आं गोबां कक साना मुसुगो किन्तु साथगिया ससियेल मिडिया प्लेटफर्म रगो अमहाय कक रक साथगिया जलियो आं कयनि दफानि बरंनो जलिया आं आनि दफानि बरंनो जलियो आनि बरंनो जलियो जोंनो सबायनै बरक गोबां मा दंनाय नों अ बरं रंबाय बरं रंनि कक खोनावै मोसावै सबायना थांके नोंनिनि नों बुफां कायसाबले नोंनिनि बेदक रक्सि तांपाय दंगो थुनतांगैनाय अलखे ब्लाय बासाय मागलाक हो थैनायनो थैनाय नों निनि हाकर निजे खुरियै दंगो ओ वानसाको बैसायदिबा निजेर पाये निजे कुराल मारा अमनो नहिनो निजेनि याथेगनो निजे रुवाबाय गाचिगिना मान नहिनो जे बुजिनाय बड़ बुजिनाय जे बुजियाखे बुझि बुजिली आंके ताई ताम खाइसिनायबा आंके तिनी आसंनो नेक्स्ट टाइम ताइबो कताल टपिक तै आं नंनि बुसकाङाव फायानो नरावबाय कक सालायानो बाय बाय